Hingga bono sem mai tona hingga tetap to je सरकार का kalau tona bra nu tongka bra al tu bra sile tongka ka sile unjak nila khna wo tma hingga offer soro ya kuni khna ka je sile nai ni mungba deman bo bita joma tiya kami bra bani kami hingga boni khub boilengo bo sai age samar thangdo samar thangai ta hingga yang kifli pheti khabra taklai bison kifli bra ban sung taro hingga phai nai sung solidin tongka solid tongnya gulo ang tabu to 2 mas kai tongka Oktober 2022 ni Oktober mas ni ang ro osentaro khlo khananta थांनाय 2022 ni Oktober mas आदरानि जिनि आनि बुरै ओ अंगनवाड़ी सेंटर बो चालुं दंमोन पहिला अंका तो जोंनि आगिनि वार्कार कसाम अनिता कलय बो 1 बছर हायरमै रुगिख्लाय दंमोन बनि केन्सार गे जिबि हस्पिटाल बो तितंनि दंफ्रो आप्रो पाराव स्कुल क्लब जागलिया उनि दंमा बाय गामिनि बर' सालायखना आगिनि वार्कार कसाम बाय गे बर' सालायमोन यागुलो आंथ' आदराव हमके आं अम्पिओ दंमानि अटुसालबै आंनि बि गोसाथैनि गामियाव हमके इनकाम खालायनि आं अम्पिओ अटुसालबै दंमानि बे बर' गामिनि सेक्रेटारि आनफुन खाय साहारो जिनि आइगिनि वार्कार अनिता कलय दंलिं माबाय ताव स्कुल क्लब मालिया हाइनबागै मिनि बुरिनो अंगनवाड़ी वार्कार आइगिनि अनितानि बदला फोरोंनायनि बागै पारावनाव फाइ फोरोंफाय दंमानाव नै बर' साहारो ओके जों पहिला तो सयग्रालिया जिनि पाराथाय इनकाम गै ओके जों बागे फाइमानाय सामानि पारानि बर' गोसावो नर' पारानि बागै बिसा वानस बिचार मा सोलोंया मा परियानि दंखा बा स्कुल क्लब जायाव नै दंखा आमायनि सावै जों फाइका फाइमानि ताबो 10 मास उनि दंखा 10 मास उनि मानि रां भाइन खखन माया जों रां भाइन खखन मायाखौ ओंगा आबनि यागुलो आइगिनि वार्कार कसाम अनिता कलय बो थै थांमानि यागुलो हंगलाय जों इंटरव्यू मासखा इंटरव्यू मासक मानि कम हमके पंचायतनि रेजुलेशन और पंचायतनि कन्वेनर सय सिल दिजा पंचायतनि आरपीएम सय सिल दिजा हमके ब्लक चेयरमैन बो बहायनो एप्रुवेल थाइजा हमके आबनि यागुलो अमो जों रेजुलेशन लाङै इंटरव्यू आसखा इंटरव्यू जों टिकी वै अलरेडी जनो अफार ना फायदिनिसि आनो फुल खायगा ओंगा आं थांका अफार ना नहै थांमानि थाङै अफिस सफोर गांगानो साइमानि आ बिसिङाव तामंनि थाखा ननि अफार तिनि मालांगला कानि साजाबो ओंगे आं अफार मालियाखै फिरबै फायगा ओंगा फिरबै फायमानि या बुलो हाय ताय 1 मास लेखा सलियाना आं थिक साइमालिया आबनि या हाय तोसे इंटरव्यू मारि फिका ओंगा इंटरव्यू मारि फिका ओंगा ताबो खोनावो ताय खरक जानोसि सिलेक्शन खाइ रहोका नै जों खोनावो ओंगा हाय बागैनो ताय खरक जानसि सिलेक्शन खाइ रहोका तो तारमाने आनि बुरै आगियासो खाइ फेमानि ताव तो मान लाखा नै जों वान सौरि दङ ओंगा हाय बागैनो जों ताव हमके तिनि हिंगा स्कुलाव थायो जों स्कुल तालारनानि बागै जों ताव स्कुल तालारिखा ओंगा दे ओ स्कुल ताला जों ओ जेता प्रब्लेम लाइ दंमानि आबनि समस्या जेन दंमानि आमनि सलनियासा जों स्कुल ओ तालानो जों ताय खुलयानि जों वान सौरि गामिनि बर' खेता मिसा गामिनि लुबुरक गामिनि बर' रंगे जोंनाव बोनो सावो अनिता जेहेतु सा खामियां दंमाबा न बनि बदला न खाइ दंखायग्रा बिहु सावै जों फायगा दा फाइमानि यागुलो गामिनि लुबुराव हायनिहाय पारानि जत अक्रा साखर मीटिंग खालायै सालायखा सालायमानि यागुलो बर' आदिनो रेजुलेशन कायसा कमो न नायमानो और लुकुनि प्रेसिडेंट सय सिल दिजा ताय सेक्रेटारि बाहायनो सय सिल दिजा को बर' सालायखा अनितानि बदला तुनिरानि देवो माबनो स्कुल चालु होई दंथों हनै पारानि लुबुराव बाहायनो अमर रेजुलेशन जनो पास खालायमानि ओंके और या उखलबो दङ मके पारानि बर' रक आरो जे मीटिंग मा जानाय र बर' सयनि मानि अमो बर' साखी ओ तुनिरानि देवर मानो अनितानि बदला
खालाय दंथों होननाय पारायन बर' रेगुलेसन जन पास खालाय सैनि माने दं Oro musim nih dong aro अरो साखियो साखियो हंगा साथि जना दं अरो सय लिरनाय रं गामिनि बर' राव गामियाव बसु फेमिलि दं जोंनि गामियाव फेमिलि जब कार्ड बाय हंगा तो 38 जब कार्ड मते दै 38 फेमिलि काव के अमो बो आसिडिएस नि आन्दारां हे के बो थाये कलायो अमो हंगा किला ICDS ni andar kelayu अमो किला ओ सेन्टार बुमंगा उत्तर बरमुरा पारा पन्चायत बर' पंचायत उत्तर बरमुरा पंचायत ब्लक के ब्लक किला PS बेबान PS किला पुस्तु किला के ताबुकनो लुगुरब नि थानि ताम को कसान मुसुंतै सरकारि थानि ताम साननाय जों लोगोरन थानि को कसान मुसुंगो लोगोराव फैलाव तो जों अम्पिउ तंमानि जन बदला खाय फाइनानि बागै कयै जन गामिउ तुबखा जों बरनि कयमा बाय बरक जन सामा बाय जों फाइका ताव स्कुल बहायनो 10 मास जों खाय तंखा खाय तंमानि यागलो इंटरव्यू रो पाइमानि यागलो बो ताबो गुताय खरखन सिले गन खानामानि बा के आ जराव तो लोकुन बरक जन रिहुनि नाहानमानि के ताबो जेहेतु लोकरनो आंगमन कयनामु तुंगो जोंनो नाहाफ्रु तो पारानि सेरायनो फोरोंजा yang तंमानि फोरोंजाना बागै हिनि नाहारका का ताबो आं लोकरनो कयनाय जोंनो ताबो बाहायनो जोंनो मानथोंगो बायके लोकुनि बर'राव बाहायनो जोंनो सुबा खांके बेलायनि जानाय ओंका ताय हापांनो आंगमन कयनानि मुसुंगो जों बेतन मायावसि 10 मास जों खाय फाइमानि ओंके ताबो बाहायनो जों माया ओंके जोंथे सालसाले मानानो ताबो बेतन माया फानो सालसाले जों इंटरव्यू रो गुरिवै टिकि जाबा जोंनो माना हिनि आसाय दंमानि ओंके ताबो ताय खरखन सिलेक्ट खाय दं जों खानाका ओंका जों बेलायनि खा फैका हिनि बागै आं हाफांनो गयनाय बरक बाहायनो चिन बागै वान सप्थों जों जेहेतु रां रुमायावसि 10 मास खाय दंमानबा बरकनो आं जननो रिथों नि गयदा हाफांनो ओंका आनि बुंके मिलन कुमार पलय आनि बुंके तुनिरानि देबमा